दाख्लै बायनानै लाबोदोंमोन आरो ना आङो माने आंनि हाबायाव गाननो आरो बे सनाखौ हेलो एवरीवन खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो लोगोसे आरो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो मोजां मोननायखौ नोंथांमोन बयनोबो जासिहरनाय जाबाय ओमफ्राय नोंथांमोनहा आंनि दिनैनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय माने आंनि दिनैनि ब्लगखौ आरो ना लोगोफोर गुड मर्निं ओइ ओइ Jogi, good morning. Good morning. बिमा गैयि जिबन ओंख्रि संनांसिगोनलाय नैबे जोगोनार फिथाइखौ आं सायनो नागिरदों दा ओमफ्राय नै जि लेथ्राव बा हाब्रुआवसो थायनायमोन खोमानदां ओरैबायदि समान जाबाय आं हाखावनाया बेयो ब्रयलार ओमफ्राय नैबे जोगोनारखौ संनोसै ओमफ्राय आलु मोनफा मोननै बोदों र' सामब्रामखौ हानो लोगोफोर आङो ओंखाम ओंख्रि संखांजोब्बाय फुरा मोनखांजोब्बाय जोगोनारजों दाउ ब्रयलारमोन आरो ओमफ्राय आं संखांबाय ओमफ्राय जोङो दा दादिनि फिसालाजों आंजों जोङो माने फंबायजों आंजों एसे बाजैमोनाव थांनो नागिरदों आरो बाजैया लेंहरदों जोंखौ ओंखाम जाहोगोन खोमानदां मा जाहोगोनथाय मिथिला दा थांनानै नोंथांमोननोबो देखायनोसै बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै जों दा थांनो ओंखारबाय लामायाव दं आरोना नै आंनि फंबाया नैबेनो दे नामा खोन्था मा नाम नोंना लाजबावबाय गोगोम बिनि नामा गोगोम बसुमतारी गानदो हेलमेटा दै लोमजोब्बाय बिसिना सफैबाय जों सफैबाय फारसेल स्कुलावसो दं खोमा नोङो नै सफैबाय जोङो बाजैमोनावहाय दालि ओमफ्राय ओंखामखौनो ब्रां ब्रां जाबोखानाय आंथ' नै मालाय डेन्जार मावथिलै दाख्लैबो बिदाया साहा फुदुंलायबाय एफा मावथि आरो दिनै फंबाया हासि सुलायनो मावथि स्ट्रबेरि गायदों बिस्रा फिसा थायबाय बेखौ मोनजाबाय नामा बाजै स्ट्रबेरिया ए बेखौ देरबा जाफैगोन आं फांनै आङो दा नै बाजैनि फिसालाखौ लांफैदों आरो बिसिनि स्कुलावहाय दाबो गथ'वाखै र' नेगासिनो मानसिफ्राबो बारा लांफैथ'वाखै 12:15 गयो आरो स्कुला र' माबा साइनबो लायनांगौनो स्कुला बेनो आरो नै दहायनो गदों आरो ओमफ्राय मानोथो फैयाखै नोंलाय आं नोंखौ नाहरगासिनो सिनायहराखैसै आङो मा होनदों ओमफ्राय सासेया सोरमोन ए थांसैने न'आव सोर दंबावो ओमफ्राय दा स्कुलाव ओमफ्राय खिजि क्लासनिया दं
ए आंबो दहायनो फैदोंमोनथ' ओमफ्राय नेगासिनोमोन आङो ए नै नोंना बेलुन मोननाया गबायसो माथो आयदै सोर होनाय होनदों बेलुनखौ ए मालाय थांसैने न'आव मेथाइ जालांगोन नामा सख'फाय मोननै बायलांगोन ओमफ्राय मा नांबावगौ दे लादो ओमफ्राय नांला आं नोंनो मेथाइ लाबोखादोंथ' दहायो जाबाय दे ना नांबावगौमोन दे नै आंनि फुला वाव मालाय मोजांथार बोरो फैनालाय बोरो नोंनि नामखौ खोन्थालाय गुड बय रोंथारबायथ' ओमफ्राय नोङो मा माखौ हाखो दिनै मा मा फरायबोनाय नोङो स्कुलाव मा एखे सेकेल मा एखे सेकेल देलाय आं दौलाय मार्सेल मोनसेया दे नों हरब्रा दे हर मोजां र' मोजाङै दे थेंक इउ दै र' आइया आंखौसो गोरा मारिबोनानै फैबावबा थुस जोगोनार गायदोंनो मालाय बिस्रा एकदम टाउनावनो माबा माबि दंलाबायथारो फानलुबो दं नै आरो ओरै खख्लिं बिफांबो दङ खख्लिं दाख्लैसो बिराद थायदोंमोन बियो ओमफ्राय दा दानफायबाय माथो ससे दानाय आरो फिथाइ थाइबावगोन ना माखोथाय फिथाइ नामाथाय बियो सिनायलां आरो लाव बिफांबो दङ नै लावआ फिथाइयानो गैया खोमानदां एसेबो ना जाखांबाय ना माबाथाय मिन्थिला जोंहा ओंखाम जानो नागिरबाय मा मा ओंख्रि गोगोम खोन्थादो गोगोम आयौ साहस गैबावा जाहैदों दालि ओंख्रि अमा बेदर आरो दंबावो ओंख्रिया मैथाजों ना जोंनि बाजैया नै बेनो ओमफ्राय नै बेलाय जोंना बिदाया बिदाया अबाव थायो ओमफ्राय अबाव थायो दा अबाव थायो शिलं ओमफ्राय शिलंआव थायो ओमफ्राय एबार कारगिलाव थांसिगोन नो दे होमबालाय जों जाग्रोनोसै इउक्रेनाव सर्बनास बम बेरबासो जागासिनो नै ओंखाम गोथाव ओंख्रिफ्रा गोथाव जादोंना जायाखै गोथाव मार्सेल ओरैनो हरलाय नै गोथाव जादोंना जायाखै गोथाव दानो खारगासिनो बियो गोगोम गोथाव जादोंना जायाखै गोथाव नोंथाङालाय गोथाव नै गय खावदों गय ओमफ्राय नै मोननै खावखांबाय थाइनै गयाबो दै सिनायसो रानहांनाय ओमफ्राय दै सिनाय मा थेब ओंखाम जाखांबाय गय जानोसै ओंखाम जाखांनानै गय जायाबा जाया नालाय बेखायनो खुगाखौ बोरैबा मोनबाय थायो गय जाबाथाय खावगासिनो गोरोङा आर्मिबाबो मेकारबो रोंगौ नै साइकेला 20,000नि साइकेला बेसेबां लामारनाय बै गासै बिराद थांबाय बेसेबां खोन्थाना होलाय केमेरायाव खोन्थाना होलाय माने मोजां साइकेला ओमफ्राय खै थाखा लानो
बिसिबां लानाय होनदों मा बिराद लानाय 20,000 Tumi gila kawan coba salah hidung kena Ngoi Koroman print kharap guys ini coba sampai berapa Hello Lalu udah kan Bye. Udah Tahu lep. Saya kira ke dia men baik. Kecilnya itu show yang pun start. Pusan gila ba pusan je biar na. Dia je pusan gila. Gila ya, na pusan gila slim thinan thang ba da ji ro. Ampe ang nang ngale win dagan. Binai. Takli nang ko nang itsom man ko man. Sure. Pusan pukul rumah apa bau nuna yang macam apa? Ba. 15 35 35 61 61 Boleh. Ini mana? One dong. Anak menberi dong momen. Hai tunggu tadi ke mana? 144. Sudah bay. Ya kacau sekalam na ya rabu kan. Ini three. Cek kalam gugum ni ko. Kan sekali bau nak bermain maki mendemut lagi direk kan tapi lagi. Tambulan ya. Gila fokus kan ni berau. Berau tuang tiada kan tu ayang nane last. Ready? Kena song. Deh. Start. 22 22 ne. 38 38 Ang der habai lagi ber ang der habai. Kena sebenarnya kita neng sera. Ma. Kasih saja bay. Ma. Nang napa? Maya. Nang napa der habai? Kasih saja bay. Kita neng sera nggak kena lagi kerjaan biara. Kasih saja bay. Nang lain nang napa je kena honai macam tu momen. Macam 90 dong bau honai. Ya mesti ngomong. Ma. Kenapa 40 dong? Ang tu kat cukup telat deng. Bunga itu. Kasih saja bay. Itu kena sungguh mah. 1414 7653 hintarakai. Coba kasih. Ang der hanai ke jin la bai dang. Sampai fiding tu ada. Salang nai ni. Kau ko kem nai ni kolo. Nga. Kekuma. Dah leleng lai saya. Dan nang nak kena dan nang fudung kau nang kena. Hei plastik mana sebaik pun dia. Kau berang besak sih kami dah. Macam dah, kagam. Ayah. Onus kau macam dah. Saya, mau horlik sama aja. Kau tahu. Marcel, kau tahu. Aish. Sana lu mereka sekarang ke. Momo lah nak kita momo. Sos tu bisa dia benar lah. Apa dia? Kalau kita lihat, selai sekali dan dokan kau baik tu sebenarnya. Kurban ni kan. Dari logoफोर जोङो बाजै मोनाव थांनानै आलासि जाहैनानै दासो सफैदों आरो दा जोङो ओमफ्राय एसे मोनाबायबो ओमफ्राय जोङो ममबो लाबोफादोंमोन नालाय लामायाव फुटपाथ दखानाव बायनानै ओमफ्राय बेखौबो जोङो जाखांबाय दा ओमफ्राय नोंथांमोननिसिम आङो मोनसे बुस्थु देखायनो नागिरदों र' नैबे सनाखौहाय दाख्लै बायनानै लाबोदोंमोन आरो ना आङो माने आंनि हाबायाव गाननो आरो बे सनाखौ थगायदोंसोलै ओरैनोसो होनदों आंनि हाबा नङा माने बैसागुआव गाननो लाबोदों आरो ना बे सनाखौ नै टिं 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 माबायदि नुदों नोंथांमोना आंथ' बिराद मोजां मोनदों बिराद फसायनानै लाबोदों नै जि मोजां मोनखादों आङो गाननाय नायनो आङो बिराद फसायनानै लाबोदों नोंथांमोनाबो मालाय जि बायबाय खोमा गोदान गोदान सना मालाफोर ओमफ्राय आंना माला गैया सनाल' लानानै फैदों आङो मा
माबायदि नुगोनथाय आयु खोमायावबो सना गानथाराना बेखायनो गोथेनानै थानो नागिरो जेबो सोआबो आङो नै माबायदि नुखो नोंथांमोना खोन्थाहरलाय कमेन्ट खालामनानै समायदोंना समायाखै आंखौ बे सनाजों टिं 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 आरो बिराद फसायनानै लाबोदों ओरैबायदि फसायनानै लाबोदोंना आङो अबेयाव फार्स्ट अबे फांसनाव थाङो बेहायनो गानलांगोन आङो बे सनाखौ माबायदि नुखो खोन्थाहर नोंथांमोना ओमफ्राय बेजों लोगोसे आङो र' मोनसे बुस्थुआ देखायबावनो नै बे दख'नाखौबो लाबोदों आरोना आङो बिराद फसायनानै लाबोदों आं बे दख'नाखौबो बिदि कालारा दंनाया दङ ओमफ्राय बेबायदि टाइपनि नङा एसे बोरैबा फिस्लाहां माहां बोरैबा ओमफ्राय गरम दख'नाया ओमफ्राय आङो बैसागुआवहाय बेबायदि एसे फिस्ला टाइपनि दख'नाखौहाय आं बिराद गाननो बायो आरोना जेबो गाननो कम्फर्टेबल मोना ओमफ्राय लुगैयाबो आं बायनो जेबो बेफोरबायदि दख'ना दामिफोर दख'नाफोर बै दाम खमनि दख'नाखौनो आं ओरैनो लाबोसाब्बाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना खोन्थाहर माबायदि नुदों बेखौनो गानगोन आङो बैसागुआवहाय बिराद मोजां मोनदों फसायनानै लाबोदों आङो बारा दामबो नङा आरो र' मोनसे दंबायो ओमफ्राय नै बे गोमो खालारनि दख'ना बेखौबो लाबोदों आरो आनैनिफ्राय आनैया दादोंमोन ओमफ्राय बेखौनो बायनानै लाबोदों आरो जोङो माने आंनि थाखाय आरो बिराद मोजां बेबो नै जि फसायखादों आङो रेड दंलायबावो नै गुस्थियाव बिदि गोजा बिदि थाबाथाय बिराद मोजां मोनो आं दख'नाफोरखौ आगर दङ फिसा फिसा फिसानो माबा रेगे रेगे मा आगर होनथाय आंथ' मिथिला बेखौ जि मोजां फसायनानै लाबोदों आङो आयौ ओमफ्राय र' फास्रा दङ फास्राया ओरैनो दाम खमिसो लानानै फैदों होमबाबो देखायनोसै नोंथांमोननो नै नेटनि बायदि बोरैबा फिस्लासो फास्राया बेखौनो लानानै फैदों आङो मोजां मोननानै ओमफ्राय र' ब्लाउसखौथ' बिदि ब्लाउसआथ' दंखाजोबो नालाय गोजा माबा माबि कालार येल्ल'आवबो दंखायो होमबाबो नैखौ लानानै फैदों ओमफ्राय नोंथांमोना बेसेबां नाम्बारनि ब्लाउस गानो आंथ' 36 नाम्बारनि गानो मानसिया मथि नालाय ओंखायनो फिसा फिसाया हामनो नागिरा बेखौनो 36 गाननांगौ जायो ओमफ्राय नोंथांमोना खोन्थाहर कमेन्टआव बबेखौ साबसिन मोनदों बेखौ ना बेखौ आंथ' मोननैखौबो बिराद मोजां मोनदों खोन्थाहर दे ओमफ्राय आङो बेखौनो देखायनो लुगैनानै नोंथांमोननो एसे देखायबाय आरोना गाज्रि मोननो नाङा ओरैनो मा दख'ना देखायलाबायखो बिदि साननो हागौना नोंथांमोना ओमफ्राय आं बायदों नालाय बैसागोनि नामाव ओरैनो देखायबाय नोंथांमोननो ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो भिडिअखौबो एसे शेयार खालामनानै होबानो जाबाय ओमफ्राय सोरबाफोर जुदि साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय अननानै ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नैबे दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ बयनिसिमबो बाय बाय